आं दिनैहाय मोनसे भिडिअ खालामनो फैदोंना भिडिअ खालामनो फैनो ओमफ्राय जायगाखौ नागिरनानै मोनाखै आं बबाव लागोन बबाव मागोन ओमफ्राय बेयाव साथामसो बे फुख्रि दं खाथियावहाय सोनाबगालि ओमफ्राय बावहाय मादैमोनखौ लोगो मोनबाय ना गुरदों बेसेराफोर नै बावहाय ना गुरदों आरोखि ना ओमफ्राय दा माइआ ओरैबायदि अबस्था जानानै दं अखा गैया नै बिदि अबस्था दुनियानि हाग्रा रजबजोब्बाय गोमोल' जाजोबनानै दं ओमफ्राय बैयावथ' दै मोनबाय थानाय नालाय बे खन्द'आव मोजां आरोखि ओमफ्राय बै खाथियाव बिल्डिं लुगासिनो दं आं बे बिल्डिंआ सोरनि आरो रेजर्टआ सोरनि जागोन बेखौ उनाव कमप्लिट जाब्ला खोन्थागोन आरोखि ना कमप्लिट माने कमप्लिट जानो थाखाय गैयाब्लाबो एसे सम नांगोन बे आरोखि जाय हक दिनै आं बावहाय मेनलि भिडिअ लाबोनायनि खारना ओरैबायदिसो दुब्लियावहाय भिडिअ लाबोनायनि खारनाबो लाबोनो गोसो गैयामोन आं बुंनोबो गोसो गैयामोन मैयाहाय कयेकजन जोंनि सेंग्राफोरनि ना केसखौ लालायनानै गोबां सावरायलायदों माथो जोंनि गिर्जाखौ नुहुरो माथो बिराद बे ब्लु कालारनि दङना बैयाव बै रोमै रोमै नुहुरगोन ओमफ्राय केथलिक गिर्जा बै जोंनि गिर्जा आरोखि गुफुर कमप्लिट जाजोबाखै र' नुहुरगोन ना नुहुराथाय बै बिल्डिं मोनसे हमथायो आरोखि ना बै गुफुर नुहुरदों ओमफ्राय गोजौआव ब्लु कालार थिं होदों बिदि आरोखि जेखियानो जादोला आं मेन टपिकआव फैनि एसे प्रमद बर'आ बेसेबां गोबाव थाबावगोन खय बोसोर थाबावगोन नङा होमबा 4 बोसोरथ' थांबायानो 5 बोसोर कमप्लिट जानायसै खिन्थु दिनैहाय बियो मा एनडिएफबिनि जाखिनि जेंना जाखिनि झामेलाफोर केसनिफ्राय लानानै मोननांगौनिफ्राय लानानै उदां खालामनायनिफ्राय लानानै आनसाक्सेस मा होननांगोन CEM प्रमद बर'आ CEM ना दिनै बिखौ दिनै गोबां बाथ्रा बुङोब्ला दुखुबो मोनगोन दाथ' आरो सोर साबेसेयाथो रायजोनि खोथाखौ सिन्था खालामो ना रावबो साना हाजार महान लिडार बिराद मोजां लिडारफोर व्यक्तिफोर बिसोरबो दिनैहाय सुबिदा बादि होननांगोन आरोखि ना नोंखौ लोगो मोनोब्ला हारिनि बाथ्रा बा पलिटिक्सनि बाथ्रा एसे बुंफ्लागोन खिन्थु बेबो ओरैबायदि सुबिदा नोंनिफ्राय आं मा मोनगोन बे आरोखि थ' जेखियानो जाला बे चेप्टारखौबो आं दोनथ'गोन बयबो गावबा गावनि सार्थखौ नागिरो लाबालाब गाव डेभेलप जाग्रोनाय गुबुना मा जायो जाया आंहा नांजाया खिन्थु आं सिगां डेभेलपमेन्ट जाग्रोनांगौ बेखौ सिन्था खालामो आरो खालामनोबो गोनांखा खालामनांखागौबो दिनै जोंनावहाय मेनलि आं मैया हरावहाय मोनसे रेकर्ड खालामनाय लानाय दङमोन बेखौसो नोंसोरनो होनो नागिरदों केसनि बेलायावहाय बा हमजानायनि नैबे केस उइथड्र खालामनायनि बेलायाव बा एनआइनिफ्राय उदां जानायनि बेलायाव सोरबाया दिनैहाय केस कर्ट गाहैनांबाय थानायनि बेलायाव ना गोबां समावनो बुंदों प्रमद बर'आ बेफोरबायदियाव माब्लाबाबो सिन्था खालामा आरो गबिन्द बसुमतारी बिसोरथ' एक फोथाबो सिन्था खालामा साननाय नङा खिन्थु दिनै बिसोरबो गबिन्द बसुमतारी रन्जित बसुमतारी बिथांमोनाबो सिन्था खालाम नोंथांमोननि पावारा जे बे अराय सम थाबाय थागोन बे नङा खिन्थु नोंनि केसा माब्लाबा बुरखांगोन गबिन्दआबोथ' दंथारोना बहाबा अनलि रन्जन दैमारियाल'नो केस जानानै जियालाव थानांगौ बेथ' बाथ्रा नङाना दिनै गबिन्द बसुमतारीयाबो जे माबा मोनसे केस जायाखै बा बे नङा दिनै बेहाबो केस दं बिनि केसा जुदि दा पावाराव थानायखायसो जेबो नङा गाबोन समफोर जुदि कंग्रेसानो फैनानै बिटिसिआव जुदि UPPLआनो सरकारानो बायबाय अब्लानि समावखि बैसोरखि नागारगोन नोंखौ नागारनाय नङा आरो नोंनि केसाखौनो सिफायगोन इन्डिया गभर्नमेन्टआ नोंनि केसाखौखि नागारगोन नागारा गिदिर केस थानायफ्राबो दिनै BJPजों एलायन्स जानानै थादों बा BJPजों हाबफानानै थादों सिथाबनानै थादों दिनै BJP सरकारा जुदि सेन्ट्रेलाव बायोब्ला स्टेटआवबो जुदि बायोब्ला मा खालामगोन साननैसोल' नों कंग्रेसआव थाङाबाथ' बारग'थारालै
बे आरोखि दा बेफोरखौ नायोब्ला नैबे रनजित बसुमतारीनि केसआबो सानसे समाव बोरायलांनो हागौ थेवबो केसआ खिन्थु एरखुगोन नोंसोरखौ जों जेसेबां खस्थ' मोनदों बिनि बाब खस्थ' मोनगोन जोंनि सोद्रोमा एनडिएफ बिनि सेंग्राफोरा जेसेबां खस्थ' मोनदों बिनि 3 गुन खस्थ' मोनगोन सेंग्राफोरनि न'आव थांनानै ओंखाम बोथिसेनि थाखाय भिक्षा बिनानै जाहैनो गोनां जागोन अब्लानि समाव सेंग्राफोरा बै समाव जानानै थांबाय बेखौ हमथाबबाय थाया होननानै बिथांमोना नोंखौ बिराद मोजां ओंखाम खबसे जाहोहरगोन किन्तु दिनैहाय जों साननो गोनां जाना फैदों फेरेंगाखौ आं दिनै गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै फेरेंगायालाय माथो बेसेथो गोबाव आफादाव मावदों बेलाय नङा होमबा बाथ्राखौ बुङोबा दिनै गबिन्द बसुमतारीमोन बायदिया बिथांमोनाबो सानसे समाव भिक्षा बिनानै जानांगोन बै बे एनडिएफ बि सोद्रोमानि न'खरावहाय बिफानि आमोलाव नांनाय नङाबो जानो हागौ किन्तु फिसानि आमोलावहाय बै न'खरावनो नोंबो ओंखाम खबसे बिनानै जाहैनांगोन जों अरायसम जोङो स्टार्टिंनिफ्रायनो जोबजासिम बिनानै जानांनाय थेवबो जों थांनानै दं किन्तु सानफ्रोमबो जे रबिबार फैगोन बेबो नङा गबिन्द सार समबारा फैगोन बेखौबो एसे बुजिनानै ला फेरेंगाजों गबिन्दजों सानफ्रोमबो जे रबिबार फैगोन बे नङा समबारा फैयो जों बै समबारखौ नेनानै दं आरो बै समबारा जेब्ला फैगोन अब्लानि समाव ओरैबायदि गोजोनबो जागोन जों रावखौबो सोंखारिनायबो नङा बेफोरबायदि थ' जिखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय बै बेक्तिनि माखासे बाथ्राखौ बुंनानै लानि थारैनो इउपिपिएलआ गासैबो बिथिङाव फेलार जादों नामा आरो फैनो थांगासिनो दङ मोनसे भिडिअ लाबोगासिनो दङ प्रकाश नार्जारी इउटिउबार बिथाङा सानसे समाव आं कल खालामदोंमोन बिनाव कल खालामनायाव मा बाथ्रा बुंनायमोन आं बेखौ रिपिट एगेन खालामनो लुबैदों आजि दिनै 4 बोसोर जाबाय प्रकाश नार्जारी सरि ब्रादार क्षमा बिदों आं बुंफिननो गोनां जादों बायध'ता नोंथाङा जेसेबां सोमावसारदों जोंबो एसेबां सोमावसारदों नोंथाङा दिनै फरायसा आफादजों थाफानानै बहा सोमावसारदों आं बेखौ बुंनो थाङा नोंथांनि माखासे बाथ्राखौ रिपिट खालामफिननो आं गोसो जादों आरो बावहाय भिउ बा फलोवार्स बिनि थाखाय नङा दै प्रकाश नार्जारी बेफोरबायदि आरोखि जायखिजाया आं नोंनि भिडिअखौ लाबोफिननो थांगासिनो दङ आं बुङो नोंखौ प्रकाश नार्जारीनि माखासे भिडिअ आंजों कल खालामना सावरायनायाव बे समाव आं इउटिउब सालायामोन अब्लानि समाव गोबां बाथ्रा सोंहरदोंमोन फुंनि समाव रिमाइन्ड खालामनानै होदों आं प्रकाश नार्जारी नोंखौ नोंनि सायाव आं माखासे बाथ्राखौ लाबोफिनगासिनो दङ